खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। मैया 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सान। बे सानजोंनो गोबां आफाद एबा गुबुन गुबुन सुबुंफोरा जाय जेरै हायो बेबायदिनो बिफां गायनायखौ नुनो मोननाय बायदिनो बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङाबो मैया भैरबकुन्द ब्लक इउपिपिएल आरो उदालगुरि बिसिडिसि जुथायै बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिफां गायनाय जायो। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा बुंदों दि बुहुमाव बिफां लाइफाङा जोबलांनायखाय मुलुगनां दुंखावनाया बारा जानायखाय जिब जुनारफोरा खमायलांनायखाय मुलुगनि मानसिफ्रा बेखौ होबथानो थाखायनो 5 जुनखौ मुलुगनां आबहावा सान महरै फालिनाय जायो होन्नाबो बुंथिना होबावदों। बेजों लोगोसे बिफां गायनायखौ जोथोन लानोबो थाखायबो बिथाङा खावलायबावो। भेरगाव जिल्ला आर्चारि एस'सिएशना इन्टार क्लाब आर्चारि बादायलायनाय खुंदों। नंगौ मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों भेरगाव जिल्ला आर्चारि एस'सिएशननि बानजायनायाव भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै 4 इउनिट जेरै भेरगाव, खैराबारि, खाग्राबारि आरो डिमाकुसि इउनिटखौ लानानै बे इन्टार क्लाब आर्चारिखौ खुंनाय जायो होन्ना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे बादायलायनायाव 12 बोसोर, 14 बोसोर, 17 बोसोर आरो 19 बोसोर बैसोनि सिंनि गासै 100निबो बारा बादायारिफोरा बाहागो लाफैनाय जायो होन्ना मिथिबावदों। लोगोसे बेलासि समाव बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा उदालगुरियाव फिन रोदोमखां बिथांखिनि जोहै गासै बारग' एनडिबिफोरनि फिन थांना थाफिननायनि थाखाय 4 एमटि केपासिटिनि राइस मिल आरो बेरेमोदै फेहेरग्रा इउनिट लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसेनि उनाव मोनसे जौगाखांनायनि हाबाफारिफोर लानानै गोख्रैयै खामानि मावफुंबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो थांनाय बावैसो सान सिगां क'क्राझाराव फिन रोदोमखां बिथांखिनि जोहै बारग' एनडिबिफोरखौ गावसुंथानो थाखाय 4 एमटि केपासिटि गोनां मोनसे गिदिर राइस मिल गायसननाय जादोंमोन। मख'जाथावदि बे एखे रोखोमैनो मैयाबो उदालगुरिनि सिङाव राइस मिल आरो बेरेमोदै फेहेरग्रा इउनिटखौ गायसनना होनाय जायो होन्ना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिखौ मावफुंना होदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफादोंमोन बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीजों लोगोसे मावफुं सोद्रोमा डक्टर निलुर स्वर्गियारी बिथांमोनहा। बाक्सानि दारागावआव दुलाराय बर' फरायसा आफादा 5,000निबो बांसिन बिफां फुलि गायदों। मैया 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सान। नंगौ, बे सानजों लोब्बा लाखिनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो गोबां बिबांनि बिफां फुलिफोर गायबोबाय थादों। गासै आसामनि गासै जायगायावनो गायबोबाय थानाय बायदिनो मैयाबो बाक्सा जिल्लानि मददजों दुलाराय बर' फरायसा आफादा दारागावआव गासै 5,000 बिफां फुलिनिबो बारा बिफां गायनाय जायो होन्ना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे बिफां फुलिखौ गायजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सामलायथ' आफादगिरि आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। लोगोसे गासै बिबानगिरिफोराबो बे बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होन्ना मिथिनो मोननाय जादों। नलबारि गेलेग्रा फोथाराव बड'फा इउ एन ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। लोगोसे उदालगुरि जिल्लायाव डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिबो बेखेवनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला दायो बिटिआर सरकारनि बानजायनायाव गोबां जौगाखांनाय हाबा मावबाय थानाय बायदिनो मैयाबो सानसेयावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ गोबां बिथांखि बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया उदालगुरिनि नलबारिनि गेलेग्रा फोथाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोदानै लुफुंजानाय मुसुखाखौ बेखेवना होनाय जायो होन्ना मिथिदों। लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिखौबो बेखेवना होनाय जायो होन्ना मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे मोन्नैबो हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, मावफुं सोद्रोमा डक्टर निलुर स्वर्गियारी, एमसिएलए बिजित गोरा नार्जारी आरो
MCLA सन्जय सरगियारि बिथांमोनहाबो बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनाय जादों। गुवाहाटि क्लाबाव रोहो रोहो खामदों गंसे मोब्लिब ट्रेन्सफर्मारा। नंगौ, राजालामानि साखाथियाव थानाय गंसे मोब्लिब ट्रेन्सफर्मारा हरखाब अर जोंब्लावखांनानै खामो, जायनि जाहोनाव ओनसोलाव थानाय थांलाय फैलाय खालामनाय सुबुंफोरा जोबोद जेंना सोमजिदों होनना गोबाङानो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे गोबां ट्राफिक जाम जानायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला दायो अर खोमोरग्रा हानजाया जोंनाय अरखौ खोमोरनो नाजागासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया एसअपिडिनि जोहै थाइखाजरायाव कमिउनिटि हल लुफुंनानै बेखेवना होनाय जायो। नंगौ, बिसायख'थि समावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सरकाराव फैयोब्ला रायजो राजाफोरनि जौगानायनि गोबां हाबा मावगोन होननानै खोथा होनाय बायदिनो मैया बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा एसअपिडिनि जोहै लुनानै होजानाय थाइखाजरा कमिउनिटि हलखौ बेखेवना होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बेखौ थाइखाजरा रायजो राजाफोरनिनो देरहासारनाय होनना बुंथिबावो। रायजोआव फिन ट्रेननि जाब्रथाय। रेल बिफाननि गोहैलो आखुआवनो जादों होनना अजद होदों रायजो राजाफोरा। मिथिनाय बायदिब्ला दायो रायजोआव गुबुन गुबुन समाव गोबां रेलनि जाब्रथाय जानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया आरोबाव गलाघाटनि सुङाजानाव क्रसिं लेभेलाव गंसे मालजों आबुं गंसे गारिखौ रेलआ सौग्रावना गालाङो, जेराव रावबो सुबुङाबो जेबो रोखोमनि जोखोम एबा खैफोद जायाखैब्लाबो सौख्लायलांजानाय गारिया थेर बेथेर गेब्लेजोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा रेल बिफाननि गोहैलो खामानियावनो बेबायदि जाब्रथाया जादों होननाबो अजद होबावदों। फैगौ 6 दाननि गेजेरावनो गासै लांदां जानानै थानाय मासिफोरखौ सुफुंनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारनि सिङाव गोबां साख्रिनि मासिफोरा लांदां जानानै दङ। नाथाय बिटिआर सरकारा थाबैनो बेफोर लांदां जानानै थानाय मासिफोरखौ सुफुंनो थांखि लादोंब्लाबो दासिमबो हानाय जायाखै। नंगौ, बेखौ लानानैनो मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गासै लांदां जानानै थानाय मासिफोरखौ फैगौ 6 दाननि गेजेरावनो फारि फारि सुफुंनाय जागोन होनना बुंथियो। लोगोसे स्पेसियेल टेटनि फिथायखौबो थाबैनो फोसावना आसाम सरकारनिसिम एसआइइउनि थाखाय दैथायहरजानाय 1200 फोरोंगिरिनि मासिया फैबानो एपइन्टमेन्टखौ होनाय जासिगोन होननाबो बुंथिना होबावो मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।